मोनसे मेडिकेल कलेज जानांगौबा बेवहाय 450 बे मोनसे मेडिकेल कलेज जानांगौबा 450 निबो पेशेन्ट पार डे नांगोन होनना बुंदों सोर बुंदों बेखौ बिस्वजित दैमारी अर्थात बिजेपिनि स्पिकार नङा होमबा जोंनि आसामनि बिजेपिनि स्पिकार बिथाङानो मोनसे मेडिकेल कलेजआ सोलिनोबा अर्थात मेडिकेला सोलिनानै थानोब्ला थांनानै थानो थाखायब्ला पार डे 450 नि अर्थात गोजौआव बा गाहायाव बा बराबर बेफोरबायदि पेशेन्ट दैलिक मोनबाबो जायो आरोखि दा बिनि गेजेराव जोंहा मैया प्रमद बर' सारा मा बुङामोन BTR नि चिफ नङा होमबा BTR नि चिफ प्रमद बर' मानगोनां सारा मा बाथ्रा बुङामोन 850 नि खोथा बुंदोंमोन नङा होमबा दिनै प्रमद बर' सारा मैया बुंखांनायनि उनावनो दिनैनि दिनाव बिस्वजित दैमारिया खुद गावनि खुगाजों रोखा रोखा फोरमायबाय बे बाथ्रा आं बुंनाय बाथ्रा नङा नोंथांमोना निश्चय जोबजासिम भिडिअखौ नायब्ला बुजि मोनगोन आरो गोबाङानो नायखाबाय स' खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो आंनि एनटि ब्रह्म इउटुब चेनेलाव फिन खेब नोंथांमोनखौ बरायना लाग्रोनाय जाबाय बे बेलासि समाव स' आसा खालामदों नोंथांमोनाबो इसोरनियाव जोबोर मोजां दं आरो लोगोसे आंबो नोंथांमोननि अननायाव इसोरनियाव मोजाङैनो दङ दिनै नोंथांमोनहा नुखाबाय मिथिखाबाय नङा होमबा निश्चय आङो दिनै मानि थाखाय भिडिअ लाना फैदों एबा मानि सोमोन्दै नोंथांमोना सिगाङाव होनाय भिडिअ इन्ट्र'आवनो बिस्वजित दैमारी सारा मा बाथ्रा बुंदों नोंथांमोना निश्चय खोनाखाबाय गंसे मेडिकेल कलेजआ थांनानै थानोब्ला 450 नि गोजौआव बा 450 पेशेन्ट पार डे नांगोन नङा होमबा सानफ्रामबो दैलिक आरोखि दा दिनैनि सिगां मैया प्रमद बर' सारा मा बुङामोन 850 नि खोथा बुंदोंमोन मेडिकेल माबानिफ्राय आरोना डिपार्टमेन्ट लाइननिफ्राय दिनै अब्ला रोखा फोरमाना ओंखारदों जों मा बुंनांगौ दा प्रमद बर' सारखौ दुखु मोननानै जेबो लाब गैया सिदा बुंनायानो जोंहा बेनो राइटखा प्रमद बर' सारा गोबां समनिफ्राय हारिखौ एबा बर' समाजखौ थगायबोगासिनो दङ दिनै बेफोरो रोखा जानो थांगासिनो दं मोनसे समाव बिस्वजित दैमारिया प्रमद बर' सारजोंनो जयै खामानि मावलायदोंमोन नङा होमबा UPPL नि जानानै 2020 सनाव बिनिफ्राय बा 2016 सननिफ्राय बिथांमोनजोंनो जुगाजुग जानानै बिस्वजित दैमारियाबो खामानि मावो दिनै बिस्वजित दैमारिया प्रमद सारनि उनावनो मा बाथ्रा बुंखो नोंथांमोना निश्चय खोनाखादों दिनै बिस्वजित दैमारिया बेखौनो बुंदों जे गंसे मेडिकेल थांनानै थानो थाखायब्ला 450 पेशेन्ट नांगौ 450 निफ्राय 850 बेसेबां फारागथि दं नोंथांमोना साननानै नायदोंना दिनै बे रुपनाथ ब्रह्म हस्पिटाल सिभिल हस्पिटाला थांनानैबो थानांगौ लोगोसे मेडिकेल कलेजाबो थांनानै थानांगौ जों सिगांनिफ्रायनो बुंबाय थादों जोंनो बारायनायखौ नांगौ खमायनायखौ नाङा नोंथांमोना मा सानो कमेन्ट सेक्सननि गेजेराव फोरमायहर बारायनायखौ नांगौ ना बले खमायनायखौ नांगौ आरो बेजों लोगोसे प्रमद बर' सारा मा बाथ्रा सोंदों नोंथांमोना दा निश्चय भिडिअखौ जोबजासिम नायब्ला बुजि मोनगोन प्रमद बर' सारा मा सोंदोंमोन नङा होमबा जिथुनाखि बे धरना हाबाफारि लाग्रा जायफोर मेडिकेल कलेजाव सरजाबनो मोना रुपनाथ ब्रह्म हस्पिटालखौ होननानै जाय मानसिफ्रा बुंदोंमोन बै बिथांमोननो मेडिकेल कलेजखौ नांगौना नाङा होननानै प्रमद बर' अर्थात BTR नि चिफआ सोंदों नोंथांमोना बुजिखादों नंगौना नङा नोंथांमोना मिथिखादों गोबां समनिफ्रायनो प्रमद बर' सारा जोंनि हारिखौ बर' समाजखौ थगायबोगासिनो दङ दिनैसिमबो बिथाङा नैबे मेडिकेलनि खेथ्रआवबो थगायनो नाजादोंमोन नाथाय बि बुंनानै थांनायनि उनावनो बिस्वजित दैमारी सारा क्लेरिफिकेसन हैबाय जे बेसेबांसो पेशेन्ट नांगौ नोंथांमोना बिस्वजित दैमारी सार बुंनाय भिडिअखौ नायग्रो आङो स्पिकार हिसाबै जायखिजाया जिल्लायाव थाङोब्ला DCनि दारै नोगोरारिफोरजों बिदिनो साहा लोंलायनानै मालायनानै बिथांमोननि जिथु अभिगथा बायदिसिना जिउनि मोन्दांथि जिउनि खामानि मावनायनि एक्सपिरियेन्स बेफोरखौ जोङो शेयार खालामलायो बेनिफ्राय जों गोबां बाथ्रा मोनथिनो मोनो आरो बिसोरनि लुबैनाय हास्थायनायबो माखासे बाथ्रा थायो बेफोरखौ जोङो मोनसे संबिजिदारि मासियाव थानाय हिसाबै आं जि स्पिकाराव दं बे पस्टआ जाहैबाय कनस्टिटिउसनेल पस्ट बेयाव थानाय हिसाबै जोङो जिहेतु राजखान्थि खालामनो हाया बा बेबायदि बायदिसिना सरकारनि खामानिखौ जों मावफुंनो हाया बे हिसाबै माबाफोर थायोब्ला नाथाय जों सरकारनि नोजोराव लाबोनो हायो बा मानाव गेदेर मन्त्रि बिथांमोननो माने गिबि मन्त्रि गाहाय मन्त्रि बिथांमोननो जोङो बेफोर बाथ्राफोरखौ जनायनो हायो खोन्थानो हायो नोजोराव लाबोनो हायो आरो बेफोरनि सायाव राहा लानो थाखाय जोङो खावलायनो हायो आरो बिथोन होनो हायो गतिके बे हिसाबै बे जोंनि रुटिन प्रग्राम गतिके क'क्राझाराव आं दिनै बे हिसाबै बे हाबाफारिखौ खालामदोंमोन आरो जोबोरै गोजोननाय मोनदों बयबो फैनानै आरो बेवहाय मोनसे मोजां इस्यु बयबो जोंनि सिनियर सिटिजेनफोर दिहुनदों बे जाहैबाय आथिखालाव क'क्राझारनि जिथु मेडिकेल कलेज आरो सिभिल हस्पिटालखौ लानानै जि मोनसे बेले बेजे नुजादों जे सिभिल हस्पिटालखौ रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालखौ बन्द खालामनो नागिरदों आरो बेखौ गासिबोखौबो मेडिकेल कलेजाव लांनो नागिरदों बेफोरबायदिखौ लानानै धरना बायदिसिनाबो जादों अदेबानि आं बयखौबो
दिनै फोरमायदों जे बेनि गुबै जाहोना जाहैबाय क'क्राझारनि मेडिकेल कलेजखौ जों जेरैखि जायाबाबो माने स्वीकृति मोननांगौ रिकगनेसन मोननांगौ आरो बेखौ मोननांगौब्ला मेडिकेल काउन्सिल अफ इन्डियानि मोनसे नर्म्स दं बे नर्म्सआ जाहैबाय बे मोनसे मेडिकेल कलेज जानांगौबा बेवहाय 450निख्रुइ बांसिन बेवहाय माने बेमारिफोर बेवहाय थांनाय जानांगौ बेमार नायजाहैनाय जानांगौ नोंथांमोना निश्चय खोनाखाबाय बिस्वजित दैमारि सारा मा बाथ्रा बुंखो मेडिकेल कलेज आरो सिभिल मेडिकेलनि सोमोन्दै नङा होमबा बे सिभिल हस्पिटाल आरो हस्पिटालनि सोमोन्दै आरो मेडिकेल हस्पिटालनि सोमोन्दै बिस्वजित दैमारि सारा मा बाथ्रा बुंखो मेडिकेल कलेजाबो थांनानै थानांगौ लोगोसे सिभिल हस्पिटालाबो थांनानै थानांगौ अर्थात रुपनाथ ब्रह्म हस्पिटाला ना बे गंनैजों माने खाथि खाथि होननानै बुंदों खाथि खाथिद्रायखाय माने मोनसे जायगायावनो खाथि खाथि थानायखाय साननानै लादों बिथांमोना 450नि पेसेन्ट जागोन ना जाया अर्थात बेमारिफोर बे हस्पिटालाव दैलिग मोनहैनो हागोन हाया नायखौ सिन्था खालामदों बे बाथ्राया सैथो नाथाय जिथिं डक्टरफ्रा मोजां थागोन जिथिं नायगिरिफ्रा मोजां मावगोन खामानिखौ मोजाङै मावगोन जाय हक पेसेन्टफोर थाङोब्ला मोजाङै जोथोन लागोन एबा फोसाबनानै हरनो हागोन नैबे हस्पिटालखौ गोबां मानसिफ्रानो होसोगोन नाथाय सरकारनि जिथुनाखि साननाय एबा थिरांथा बेबो राइटआनो मोनसे हस्पिटाला थांनानै थानो थाखायबा 450खौ नांगोन बे सियर दिनै बे 450खौ मोनाबा हस्पिटाला थांनानै थानाय नङा बे बाथ्राखौ बिस्वजित दैमारियानो बुंनाय बायदि जादों लोगोसे प्रमद साराबो बे बाथ्राखौ बुंनाय जादों दा बेजों लोगोसे खिन्थु प्रमद बर'आ एसे आनलिगेल बाथ्रा बुंबाय थगायनाय बायदि बाथ्रा बुंदों नैखौसो आं दुखु मोनदों मानो होनना बुङोब्ला बिथाङा 850 800नि पेसेन्टनि खोथा बुंदों दिनै बिस्वजित दैमारियानो रोखायै फोरमायबाय जे सासे आसामनि स्पिकार जानानै बिथाङा फोरमायदों जे 450ल'सो नांगौ अब्ला नोंथांमोना मिथिखादों बुजिखादों नङा होमबा निस्सय दा प्रमद बर' सारा मैया मा बाथ्रा बुङामोन नोंथांमोना बेखौबो खोनासंनानै लाग्रो दा जिखिनिफोर डिपार्टमेन्टफोरखौ बेवहाय एसे माने स्ट्रिमलाइन खालामदों बेवहाय गुबै जाहोना जाबाय हस्पिटाला थांना बेवहाय सोलिनो नांगौब्ला मेडिकेल कलेजा सोलिनांगौब्ला बेवहाय गोबां पेसेन्ट नांगोन प्राय बिथांमोना 800सो पेसेन्ट पार डे नांगोन होननानै बुंदों बेरामिफोर थांनांगोन दा बे 800 बेरामिफ्रा थांनांगौब्ला बेवहाय जुदि सारला जोबनानै थायोब्ला मोनसे जायगायाव 800 जाया दा नंखायनो क'क्राझार मेडिकेल कलेजखौ बिथांमोननो नांगोन ना नाङा बेसो सोंलु जायफ्रा दिनै धरना होदों बिथांमोननो क'क्राझार मेडिकेल कलेजखौ नांगोन ना नाङा बे खोथाखौसो बिथांमोना बुंनांगोन दा बिथांमोनानो रायलायनानै मेडिकेल कलेजखौ बेवहाय बानायदों दिनै आरो मेडिकेल कलेजखौ लानानै बिथांमोना दावराव खालामदों मेडिकेल कलेजाबो जानांगौ रुपनाथ ब्रह्म हस्पिटालाबो थानांगौ बे मोननै खोथाखौ लानानै जोंबो सिन्था खालामदों नाथाय दिनै जोंनि दिनैनि कनसार्नआ जाबाय जेरैखि जाया मेडिकेल कलेजाव जि पेसेन्ट बेरामिफोर बिसोरनि नाम्बारा बांनांगौ अब्लासो मेडिकेल कलेजा कन्टिनिउ जागोन सास्टेन जागोन मानोना बेखौ मेडिकेल काउन्सिला बेखौ नायगिरो खोनाखाबाय दा नोंथांमोना प्रमद बर' सारा मैया मा बाथ्रा बुङामोन मेडिकेल कलेजा सोलिनोबा 850 बा 800 पेसेन्ट नांगौ पार डे दा बेजों लोगोसे बिथाङा आरो जायफोर धरना हाबाफारि लादों बै बिथांमोननाव मा कुइसन खालामदों नोंथांमोननो मेडिकेल कलेजखौ नांगौना नाङा होनना बुंदों नोंथांमोनाथ' मेडिकेल कलेजनि थाखाय बे जायगाखौ जों सरकार फैयै सिगां थिनानै दोन्दोंमोन एबा थिखानायमोन होननानै बुंदों थिखानाय बे बाथ्रा सैथोआनोब्रा दा सैथो बे बाथ्राया सैथोआनो नाथाय थिखानाय हिसाबै जोंनो मेडिकेल कलेजखौ नांगौथ' मेडिकेल कलेज नांगौ होननानै मेडिकेल कलेजनि जायगा सेलेक्सन खालामदों एबा थिनानै दोनखादों नङा होमबा दा बिनि गेजेरजोंबो दिनै बे रुपनाथ ब्रह्म हस्पिटालखौबो जिथु सिफायनो सानोब्ला बोरै जानांगौ जाखो बेखौ सिफायनानै बेजों सरजाबलायनाय मोनसे जायगायाव मारै मोननै हस्पिटाल बानायनांगौ खाथिसिनसो जाहैगोन खाथिसिन जानाय लोगो लोगो एखे जाबाय अब्ला बोरै पेसेन्ट जागोन मा गंनै हस्पिटालजों 850 पेसेन्ट देखायनोसै नामा बेथ' जानाय नङा बेथ' रं जागोन नोंथांमोननि साननाय मथे बेफोरबायदिसो माने गंनै हस्पिटालजों 850 90 बा 100 नोंथांमोना पेसेन्ट देखायनो सानदों बे रं जागोन आंनि नुहुरनायाव मानो होनना बुङोब्ला मेडिकेल कलेजना मेडिकेल कलेजाव थांखागोन सिभिल हस्पिटालनि पेसेन्टआ सिभिल हस्पिटालावनो नोंथांमोना गोबाङानो बुजिखाबाय आरो गोबाङानो नुखानाय नङा होमबा जाय हक आंनि दिनै आंनि थौले मेलेमजों जा मोन्दांथि मोननानै आं नोंथांमोननो फोरमायदों बा बुंदों बिनि गेजेराव माबाफोर गेना गोरोन्थि जादोंबा नोंथांमोना निस्सय निमाहा होगोन आरो जोङो बेफोरबायदिनो माखासे गोनां बाथ्राफोरखौ सावरायलायनाया मोजां मानो होनना बुङोब्ला जोंहा प्रमद बर' सारा बेफोरबायदि नंखाय बाथ्रा बुंनायनिफ्राय जेन गोजानाव थायो आरो प्रमद बर' सारा हारिनि थाखाय अराय सैथो बाथ्रा बुङो आरो सैथो खामानिखौ मावनानै देखायो रायजो राजासिम नैबेखौनो आङो आसा खालामबाय बेजों लोगोसे आं दिनै भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोबबाय।